खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। क'क्राझार जोबथेसालिनिफ्राय खारखोमानाय कैदिया हमजाफिनबाय। गरैमारियाव गिख्रंथाव अर खामदों। सानै बबा आरो बेंगा बिदा फंबाया खामथार जादों। बिटिआर आख्रासुनि खौरांगिरि मेल आफादगिरिजों लोगोसे सानै दैदेनगिरिखौ आफादनिफ्राय होखारबाय। नारेंगिनि सासे आइजोआ गोमानानै दङ। मिज'रामाव 10 कौटि बेसेननि हेर'इन आरो मेथामफेटामाइन जब्द खालामदों। 10 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला गोनां नीलमी बरगावआ थांनाय 23 अक्ट'निफ्राय गोमानानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जोबथेसालिनिफ्राय थांनाय 9 मार्च खालि खारखोमा लांनाय 19 बोसोर बैसोनि चन्द्रकान्त नाथ एबा चन्द्र दीपक मुंनि सुबुंखौ पुलिसा हमनो हाफिनबाय। चन्द्रकान्त नाथखौ पुलिसा होसो हमदों। मख'नो गोनांदि मटर साइकेल खावनाय केसआव हमजानानै क'क्राझार जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादोंमोन चन्द्रकान्त नाथआ। नाथाय थांनाय 9 मार्च खालि खाबु लानानै जोबथेसालिनिफ्राय खारखोमा लांनो हादोंमोन। पुलिस बिफाना चन्द्रकान्त नाथखौ नागिरनानै बुथियापारायाव थानाय न'आव गोबां खेब सिग्रोमनायबो जादोंमोन। नाथाय थांनाय दानसेयाव पुलिसा चन्द्रकान्तनि बागै जेबो गुमुर मोनाखैमोन। बेनि गेजेरावनो समबारखालि खारखोमानाय कैदी चन्द्रकान्तआ न'आव फैनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो बालाजान पुलिस आउटपस्टनि आइसि इन्द्रा ब्रह्मनि दैदेननायाव संदाननानै चन्द्रकान्त नाथखौ होसो हमनो हायो होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला चन्द्रकान्तआ पुलिसखौ नुनाय लोगो लोगो खारनो नाजादोंमोन। नाथाय 2 एबा 3 किल'मिटार गोलाव खारनायनि उनाव दायनिगिरि चन्द्रकान्तआ पुलिसजों हमजायो। कामरुप जिल्लानि गरैमारिनि जाहिरपुर ओनसोलाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव सानै बिदा फंबाया खामथार जादों। बबेखानि गिख्रंथाव अर खामनायाव जिउ गोमानाय सानै बिदा फंबायखौ 20 बोसोर बैसोनि साजन आली आरो 22 बोसोर बैसोनि समेश आली होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अरजों खामथार जानाय सानैबो बिदा फंबाया बबा आरो बेंगामोन। बिसोर सानैजों खोमाबो खोनाया आरो रायज्लायनोबो रोङामोन। बेनि अनगायैबो बे सानै बिदा फंबायनि बिमा अनजुआरा बेगमा गोब्राब जोखोम जादों। मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जुनैनो बे अर खामनाय जाथाया जादों होननानै जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों। जाहिरपुर गामिनि बाहादुर आली मुंनि सुबुंनि न'आव दिनै हरनि 2 रिंगायाव बे अर खामनाय जाथाया जादों। अर खोमोरग्रा बिफाना माखासे घन्टा नाजानायनि उनाव अरखौ खोमोरनो हायो आरो सानैबो बिदा फंबायनि गोथै सहखौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद खालामनो GMCHआव दैथायहरो। अर खामनायाव जोखोम जानाय अनजुआरा बेगमखौबो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। रिपर्ट बायदिब्ला जोबोद गोरिब बाहादुर आलीया सोरखारनि मोननाय गंसेल' न' दङमोन। गोख्रों दान्थे बिदान्थे आरो एना एनिनि उनाव बिटिआर कच राजबंशी फरायसा आफाद आख्रासुआ आरोबाव गावस्रानायनि लामायाव। मानोना बिटिआर आख्रासुनि आफादगिरि मनिराम रायनि हेंथायै हारिखौ खैफोद फारसे लांनो नाजानाय आरो हारिनि हेंथा खामानि मावनायनि अजद होनानै बिटिआरनि 4 जिल्ला कमिटिया मनिराम रायखौ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायबाय आरो आख्रासुनिफ्राय होखारबाय। समबारखालि चिरां जिल्लानि काजलगावआव बिटिआर आख्रासुनि गाहाय नेहाथारि बाबु फकन बर्मननि दैदेननायाव आख्रासुनि मोनसे हानजाया खौरांगिरि मेल खुंनानै बे खौरांखौ फोसावदों। बेजों लोगोसे मनिराम रायआ गावनि निजेयारि स्वार्थनि थाखाय आख्रासुखौ सालायनो लानायखौ बिटिआरनि 4 जिल्ला कमिटिया गोरलैयै गनायना लानो हायाखै आरो बेनि थाखायनो मनिराम रायखौ आफादनि मासिनिफ्राय बोखारनो थांखि लानाय जादों होननानै बिटिआर आख्रासुनि गाहाय नेहाथारि बाबु फकन बर्मनआ फोरमायदों। बबेखानि मनिराम रायआ दानिफ्राय गावखौनो बिटिआर आख्रासुनि आफादगिरि होननानै सिनायथि होआ आरो समाजाबो जाहाथे गनायनानै लाया बेनि थाखायबो आख्रासुनिफ्राय खावलायदों। मख'नो गोनांदि मनिराम रायआ बिटिआर आख्रासुनि आफादगिरि बिबान लानाय समाव कच राजबंशी हारिनि फरायसाफोरनि कचिंनि थाखाय सेंसन जानाय रांखौ जाख्ल'दों। गुबुन हाबाफारिनि गेजेरजोंबो माखासे रां जाख्ल'दों होननानैबो बाबु फकन बर्मनआ गोख्रों अजद होदों।
नारेंगी ओनसोलाव सासे हाबा जानाय आइजोआ दिनै फुंनि समनिफ्राय गोमानानै थानाय खौरांखौ मोननानै जायगानि सुबुंफोरा गावजों गाव दावराव दावसि जानायखौ मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आइजोआ समबार बेलासिनि 3 रिंगासो समाव गावनि न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो बेनि खौरांखौ मोनफिननाय जायाखै। बे जाथायनि उनाव गोमानाय आइजोनि नखरनि सुबुंफोरा नुनमाथि पुलिस थानायाव एफआइआर गथायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिजोरामाव ड्राग्स फालांगि खालामनायजों सोमोन्दो लाखिना मिजोराम पुलिसजों लोगोसे आसाम राइफल्सआ जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों 10 कौटिसो बेसेननि हेर'इनजों लोगोसे मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिजोरामनि चाम्पाइ जिल्लायाव ड्राग्सनि फालांगि खालामनायखौ नोजोर होनानै गोख्रोङै अपारेशन खालामनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव सोरखारि मावसुमाफोरा गंसे गारिखौ लाखिना सिग्रोमनायाव 453 ग्रामनि गासै 41 फिसा फिसा हेर'इननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो मोननाय जादोंमोन, जायनि बेसेनखौ खमैबो 3.17 कौटिसो जागोन होननानै फोरमायथिनाय जादों। बेजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ ग्रेप्तारबो खालामनाय जादों। बेनि अनगायैबो आइजोलाव स्पेशेल नार्क'टिक आरो सिआइटिआ जयै लोगो नांनानै गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव 1.908 केजिनि गासै 20,000 था मेथामफेटामाइन टेब्लेटफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जायनि बेसेनखौ बाजाराव 6.66 कौटिसो जागोन होननानै फोरमायनानै होनाय जादों। बेफोर ड्राग्सनि फालांगि आरो बाहायनायखौ सोरखारि मावसुमाफोरा गोख्रों आयेन खालामनायनि गेजेरजों होबथानो नाजागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। हाबा जाखांनायनि उनाव गथ' गथाय बिसि फिसा नखरखौ गारनानै खारनाया बर' समाजाव बारानिफ्राय बारा जागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आसाम रायजोजों नांजाबनाय सोनाब बंग'आव जादों बे जाथाया। सोनाब बंग' आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय करडाङा गामिनि परियन बरगावनि बिसि नीलमी बरगावआ थांनाय 23 एप्रिलाव नखराव जेबो दावराव दावसि जायालासेनो न'आव रावबो गैयै खाबु लानानै बेलासिनि 3 रिंगासो समाव न'निफ्राय खारखोमा लाङो होननानै फिसाय परियन बरगावआ फोरमायदों। लोगोसेनो फिसाय परियन बरगावआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिसि नीलमी बरगावआ आसामनि सोरबा सेंग्राजों स्रोदै थांनाय माखासे साननिफ्रायनो मोजां मोनखोमालायनायनि सोमोन्दो दङमोन होननानै सन्देह खालामदों। लोगोसेनो फेसबुक आरो इन्स्टाग्रामाव लोगो जानानै रायलायनानै मोजां मोनखोमालायनानै 23 एप्रिल खाराराव बेलासिनि 3 रिंगासो समाव न'निफ्राय खारखोमा लाङो होननानै मिथिहोयो। बेनि अनगायैबो 3 बोसोर सिगांबो सोनाब बंग'नि सिलिगुरियाव खारखोमा लांनानै गुबुन हारिनि हौवाजों थाहैखांबाय होननानैबो मिथिहोबावदों फिसाय परियन बरगावआ। 10 बोसोर बैसोनि थाखो 4आव फरायनाय गथ'खौ गारनानै दा बबेयाव दङ बेखौ दाबो मिथिनो मोननाय जायाखै। गोबां जाथि खुरमा बाय बाहागिनाव खौरां लाबाय, लोगोसेनो पुलिस बिफाननिसिमबो एफआइआर होनाय जाबाय, नाथाय दासिमबो बहा दं मिथिनो मोननाय जायाखै होननानै परियन बरगावआ मिथिहोबावदों। बेनिखायनो नीलमी बरगावखौ सोरबाफोर बहाबा नुबाय बायोब्ला 8617838251 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों फिसाय परियन बरगावआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।